हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट लाबोलायबाय। बे आपडेटआनो जादों लोगोफोर DID लिटिल मास्टार सीजन 5 नि बादायारि फंबाय नबजित नार्जारीनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। लोगोफोर, जों बयबो नाजानानै भट हरबाय थानाय नबजित नार्जारी फंबाया दिनै टप 5 एबा लास्ट फाइनालसिम सहैनो हाबाय। बिथाङा दासान्दि बयनिख्रुइबो बांसिन हाइस्ट भटआव देरहानानै दङ। बयबो रायजो राजाफोरनि अननायाव बिथाङा लास्ट एबा ग्रेन्ड फाइनालसिम सहैनो हाबाय। लोगोफोर, बे बाराव वैभवनि टीमनिफ्रायनो नबजितजों लोगोसे 3 मोनहैनानै दं। बेनिखायनो जों बे बारावबो बयनिख्रुइ बांसिन भट हरनांसिगोन, जाहाथे बिथाङा देरहासार जानानै गोजौआव हारिनि मुंखौ लाखिनो हायो। बे बाराव गुबुनफ्राबो गोबां भट कालेक्ट खालामनो हागौ। बेनिखायनो जोंनियाबो गासै रायजो राजाफ्रानो थियारि जानानै थाखायो जेन। लोगोफोर, बे हाप्तायाव बिथांमोननि फाइनाल भटआ जाथ'आबो जानो हागौ। जेब्ला जागोन नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट लानानै फैगोन। नोंथांमोना नेनानै थाथ'दो। बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान आपडेट नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय थानायखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। गोजोन्थों।